हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिक्सार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दिनैनि मोना समाव जोंहा गाबोन ओंखाम गोरलै बिनि थाखायनो जोंहा नैबे मन्दिराव माने एसे साजायला फैदों आरो जोंहा नै कालार पेपार सिथाबला जोब्बाय नै ओमफ्राय जोंहा ओरै सानजाहा आफा बोराइ बाथौ दङ ओमफ्राय नै सनारा मानायसा पेपार सिथाबगासिनो दं ओमफ्राय ओरै खाथा बानायसा माबा होग्रा मा होनो मैदा लगायदों बेयाव आथा बायदि सिथाबनांगोन नालायथो आथा लगायनानै ओमफ्राय नै बेयाव जोंहा सुनु फंबाया पेपारखौ होग्रा आरो ओमफ्राय ओरै मोसागासिनो दं आरो माखासे माने आदा प्रेक्टिकेल बसुमतारी नामा मेथाइ खननायखौ मोसालागासिनो दङ कपिराइट होगोन नामाब्रा कपिराइट नाङा दै नोंथांमोन नै आं दल खामखौ देखायनां नै दुं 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 नै जाबसिंबो दं बेजों खाम दं आरो सिफुं दङ सिफुं गाबोन नुगोन आरो गाबोन डेन्जार हिट भिडिअ ब्लग भिडिअ खालामागौसो गाबोनसो नालाय ओंखाम गोरलै मेन ओमफ्राय दिनै जोङो माने साजायनोसो फैदों नालाय दिनै ना हराव 2 मिनिट बा 3 मिनिट जागोन आरो बे ब्लग भिडिअआ आं दा माखासे मोसागासिनो दं माखासेखौ मोसानायखौ देखायनोसै आं र' सेन्देला नै सेन्देल सोनो मोना जोंनि आफा बोराइ बाथौनि माबायाव थानसालियाव नै ओरै मोसागासिनो दं आयो सेन्देला सोरनि गानखोलै सोरनिबासो गानबाय आरो नोंथांमोना जोंनि बर' हारिनि आफा बोराइ बाथौ बावगारलांनो हमबाय नामा ओंखाम गोरलै बायदिसिनाफोरखौ बावगारलांनो हमनाङा जेरै जोंहा माने आफा बोराइ बाथौनि नामाव बोसोराव खेमबा जायो माने हा दै बार अर अख्रां नालायथो मागो फोरबो बैसागो फोरबो बायदिसिना कार्तिक फोरबो नै ओंखाम गोरलै फोरबो आमथिसुवा फोरबो आरो डेन्जार दं नै माखासे मोसागासिनो दं मोसानायखौ लानानै फोजोबसै आङो आरो नोंथांमोना मिक्सार बड' इउटुब चेनेलखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम गावसिलाबायनाङो गोसो गोथारै नै नायलांबाल' थादो ससे खालामनानै फोजोबसै आरो आं लागाव मिनि खुसि थानो लुबैयो सनाजों आङो रोजा रोजा सुबुंनि गेजेराव नोंखौल' नुयो सना मिनि खुसि लाखाबाय आंनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिला ओंखाम गोरलैनि गाबोन नेक्स्ट साननै थानानै नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दं बाय बाय